स' लोगोफोर आंनि इउटुब चेनेला 500 थांहां जानानै दं। बेखायनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनानै आसा खालामबाय अननानै बयबो आंखौ सापर्ट खालामो। 500 जानो बारा गोबाव नांला, 30 जन 20 जनसोल' साबस्क्राइबार नांसिगौ आंनो। दा बयबो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। हेलौ लोगोफोर, बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जाहैबाय नैबे मैगं बारियाव मा मा गायदों आं खोन्थानि। माने नैबे जाहैबाय जोगोनार, जों जाग्रा लकेल। बांगालफ्रा बोरै गायो बेखौ गायदों, मावनायदों देग्लाय। माने बांगालफ्रा ओरैबायदि गायो, माने जाय जायगायाव गायो बेयाव बैसां खालामा, बिसोर हायावनो थायहोनानै हानिखौनो खोन जालायनाय गायो आरो। ओमफ्राय मा खालामो बिसोर, बेखौ हाथायाव फानसै। ओमफ्राय दाना नैबेखौ देग्लायसो मावजेनदों। माने नुफेरा आरो बिदिखौ, जोंनिथिं मावफेरा। खिन्थु बांगालफ्रा एडभान्स मावखायो गासिखौबो। ओमफ्राय नैबे मैगंखौ नायदो, नै बे जोगोनार बिलाइखौ नुदों दा? जोगोनार बिलाइखौ नायदो, नै मा मडेलनि जोगोनार बिलाइ बेखौ मिथिखाबायना? बिनि फिथाइया माबायदि? नै बिनि फिथाइखौ आं खोन्थानि। बिनि फिथाइया जि गोलाव गोलाव, बेबो बेबायदि गोलाव गोलाव आरो। ओमफ्राय नैबे एसे गिदिरसिन जाबाय आरो आं खोन्थाबावनि र'। नै आरो नैबावबो गिदिर दंथारो, ओरैबो दङ, नैबेबो गिदिरथार, नै बेबो। ओमफ्राय नैबे दङ, थाइसे गिदिर दंथारबावो, बबेमोनलाय? नैबे गिदिरथारबाव, नैबे गिदिरथारबाव, नै बिफाङा माबायदि? बे लाइनसेल' गायखादों। ओमफ्राय आरो खोन्थाबावनि आं बानलु बिफांखौ। बानलु बिफांखौथ' देग्लाय बिराद मावदों मानसिफ्रा। बानलु सिब्र'नि बिफां आं खोन्थानि र'। नैबे जोगोनार बाव, ओमफ्राय बानलु सिब्र'आ नै बेबो बानलु सिब्र'। ओमफ्राय नै बानलु सिब्र'जोब बे गासिबो ओरैबो। आरो नै जों जुखाम गायदों नैबाव माखासे। ओमफ्राय जों बेबायदि खालामजोब्बाय आरो नै। ओमफ्राय नैबे जाहैबाय मुला रायखस लोगोफोर, नैबे मुला रायखस, नैबे मुला रायखसनि बियो नै गिदिर गिदिर थांजोब्बाय मुला रायखसआ। माने जों जे भुटाननि लाबोबाय थायो बेयो आरो। माने भुटाननि माने ओरैबायदि हायावसो जायो बे मुला रायखसआ। जोंनियाव बारा गोलाव गोलाव जाया, जास्ट नैसिनि गोजौसो जायो आरो। बिसिना मारै जायो, हाया बिसिना हासार दङ, ओमफ्राय फुलुं दङ, बिसिना हाया बिराद मोजां, रिजार्भ साइडनि नालाय। माने जोंनि बर'फ्रानो सोरबा सोरबा गायो बेखौ। जोंहा बेखौ भुटाननि होननानै दाम होसोलाबायनानै बायो। ओमफ्राय बे गायबानो थाङो आरो। माने बिसिना हाया बिराद मोजां। सानसेखालि जों मोनसे जायगायाव थांदोंमोन, माने दुन्दिया मैगं, लाफा, मा नायनो ग्रौ ग्रौ ग्रौ, आयौ। बै मोनसे सानसेखालि इभिकसन खालामलाबायनाय जायगायाव जों थांदोंमोन। बे जायगायाव माने बिदि मैगं नुहैदों आरो, लाबोदोंबो जोङो। ओमफ्राय बानलु सिब्र'आ नै बानलु सिब्र'आनो थायथारनोसै नै। बे मुलाजों रायखस मुला। ओमफ्राय र' आंबो ओइजों मोनसे जायगाखौ देखायहैनि। नै लोगोफोर, नैबे थायथारनोसै, नैबे बे थायनो एकदम लामा लाथारबाय। माने बिबार बारजोबखाबाय आरो, गासिबो बिबार बारजोबखाबाय नै। ओमफ्राय नैबादि माने दालाया एसे नांबानो बायो नालाय, ओंखायनो दा बेबायदि गन होनानै दोनदों आरो। नै गासिबो गनखौ माबायदि होदों, नै बिदि होजोबदों, नै बिदि खालामदों बानलु बिफाङा। जा बिराद गायनाय नुदों आं देग्लाय बानलु सिब्र' माबा जोलै। ओमफ्राय सोरबा सोरबा जोलैबो फानदों, नोगोर मोनो माथो जोलै फानबाबो। माने 1000थासो जोलैयाव नों फांसे बिफाङाव जेनेबा 50 थाखा मोनब्लाबो बिराद मोनबाय आरो बे। नै ओरै आरो जोबजासे बानलु सिब्र' गोजा बे गासिबो। नायहरदो लोगोफोर, नै बानलु सिब्र'सो बेयो। लाइटआ एसे होथेदों नै बिथिंबो, बेना एसे सिगांग्रो गायनाय नालाय ओंखायनो माबादों। बे जायगाया एकदम फोथारसोमोन लोगोफोर, नै गल खुन्थिया दंलायखायो, नै गलबो दंखायो, फोथारसो। माने मानो ओरैनो दोनबाय थानो होननानै, मोसौ खाफैलाबाय थायो होननानै बेखौ बेबायदि खालामदों आरो। माने मोसौल' खाफैयो मायो होननानै, मोसौ खि जानाय, मोसौ खि थायो मायो फोथारबाबो बेबायदि। खारफैनायालाय बयबो खारफैयोमोन, गुवार खाथार नालाय। ओमफ्राय दा माइ गायथ'दों, थांनाय बोसोराव माइ गायदों। ओमफ्राय दा आलुबो गायदों, नै आलुआ बुरजानोसै लोगोफोर, नै आलुआ बुरजाथारनोसै, बुरजानोल' बाखिथारसै।
स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय फल' खालामदा बाव लाइक शेयार साबस्क्राइब बिदिखौ नांथारगौ बयबो रिकुवेस्ट खालामखायो ओमफ्राय आंना 500 थांहां जागासिनो दं बे मोनसे चेनेला दा आंनो अननानै बयबो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामो आरो सापर्ट खालामबाय थायो आरो आंजों लोगोसे थाफाबाय थायो बेखौनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर